नै जोंहा फुजानि नालेंखर हांगासिनो गासिनो मा बिजोंहाय भिडिअ लानायनिनो ओमफ्राय बे मैनि मोजांसो रिंखिनि केबललै केबलनिसो दै सान्थि बे औ नैबे बोरो खारिया नै बावहायसो जगारदों बेखौनो सोनो थिनदों आरोना सोबाय नै ओमफ्राय बेजोंहाय मा होनो सबाइ खारै रुगासिनो माजों जानाय जायो दाउजों जानाय जागोन खोमा रुगासिनो आबैया बिजों खामानि मावगासिनो ओमफ्राय आंना आथिङा दासिमबो हामा Kok? Kok pilih dulu ya? Roh mana yang habis jual mana sih? Ningna phone ama phone. Ma? Sudah suruh pilih kan? Ningna phone ama phone. Mak pilih nih? Sudah dah suruh pilih. Iya, Ningna? Anak suruh. Pilih kontak nak ke orang naik dah. Kalau suruh juta kan kayak. Upai dia. नै गास सबायजों दाउजोंआ संगासिनो आबैया ओमफ्राय आरो खनसेबाव साहा लोंलायगासिनो नै साहा लोंनाय दा हाला बेसे आं सहायनो हालाเอาอะไรจุ๊บ 밥안 집으나 우와 남자네. 수자 인체. फ्राय खालामफैबावबाय बिसोरो ना हमग्राफ्रा मोनबाय दिनै ना मोनाखै नानिमोन बाबुमोन केनो लागे टर्क मोर भिउज टु ओमफ्राय नाया बेसेबा बुरजा फैदोंमोन ना बेनिखायनो माखासे गारहरफिनबाय दैयाव मैना फिसिखौ बाजाबाय नों आंजों हायना नै ना जानोसै जाम्बिजोंहा ओंख्रि संनाय फाला सफैलायबाय संनांसिगौलाय मोनानि डिउटि होनबा ओंखाम जाना लाग्रोसै मोनाबायबो जानोसै आरो नाजों टमेट'जों इहि स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै फैनो नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालां आरो लोगोसे नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामलायनो बावनो नाङा दे स' बाय बाय